खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'आ गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा उदखारिनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंदों जे उदखारिखौ फोजोबस्रांनो थाखाय सोरबा सासे सुबुंनि सोरबा सासे बा मोनसे आफादनिल' बिबान नङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बेखौ फोजोबस्रांनो थाखाय बयबो सुबुङानो खौसे जानानै बेखौ फोजोबस्रांनांगोन होननानै बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ आरो बर' हारिनि जारिमिन थामहिनबा बर' हारिनि गोथां जारिमिननि सायावबो बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बर' हारियाव गावजों गावनो गोलाव सम गावजों गावनो मोजां सुबुंफोरखौ गिदिर दैदेनगिरिफोरखौ बै समाव फोजोबस्रांनाय जादोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ आरो उदखारिखौ फोजोबस्रांनो थाखाय बा हाथियार मुक्त खालामनो थाखाय बयबो हारि माहारिफोरानो बा रायजो राजाफोरानो खौसे जानानै खामानि मावनो नांगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बेरेखा हाबाफारि बेखौ फोजोबस्रांनाया सोरबा सासेनि एबा मोनसे आफादनि खामानि नङा बियो बयबो ज' जानानै जों बेखौ फोजोबनांगोन आरोबाव बिनि अनगायैबो बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिबावदों जे उदखारि हानजाफोरा जेब्लानो जोनोम जायो थामहिनबा बे जोनोम जानाया हारिनि थाखाय थामहिनबा सोरबा सुबुंनि थाखाय खैफोद गोनां लाबोयो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ आरो बे उदखारिखौ फोजोबस्रांनो थाखाय उदखारिखौ बे समाव गैयै खालामनो थाखाय गासैबो बा बिटिआर हालामजों लोगोसेनो रायजो राजाफ्रा खौसे जानांगोन आरो खौसे जानानै खामानि मावोब्लासो बे समाव उदखारिखौ फोजोबस्रांनो हागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बेनि अनगायैबो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिदों बे समाव उदखारि हानजा थामहिनबा बेरेखा हानजाया जियानो जाथों थामहिनबा बिथांमोननि समस्या बा बिथांमोननि गुबै थांखिखौ मिन्थिनांगोन नाथाय जियानो जाथों मानो उदखारि हानजा जोनोम होनाय बा थामहिनबा बेरेखा हानजा जानाया बे समाजनि थाखाय मोजां जानो हाया होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बिथाङा रोखा बुंथिदों जे उदखारि हानजा जोनोम जानाया बा बेरेखा हानजा जोनोम जानाया हारिनि थाखाय मोजां जाया होननानै बाथ्रा बुंदों आरो माब्लाबाबो बेयो हारिनि थाखाय बा थामहिनबा बेरेखा जायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरोबाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे समाव होनो नागिरदों बेरेखा हाबाफारि बेखौ फोजोबस्रांनाया सोरबा सासेनि एबा मोनसे आफादनि खामानि नङा बियो बयबो ज' जानानै जों बेखौ फोजोबनांगोन मानोना उदखारि खामानिनि थाखाय सोरनिबा जिउआ जोबो बियो सोर जायानो जाया मानो बियो सोरनिबा न'खरनि सोरनिबा समाजनि सोरनिबा माहारिनि बे आंगोनि आंगो जायो आरो सासे सुबुंखौ फेदेरनायाव सासे सुबुंखौ गिदिर गोलाव खालामनायाव जथेस्थ' खस्थ' खालामनो गोनां जायो आरो दिनै जोंहा बर' हारिनि जि चेप्टार बेवहाय नुयो जे गोबां मोजां दैदेनगिरिफोरखौ जोंनो खोमानानै लादों दा बेनिखायनो नैबे समाव बयबो रियेलाइज जादों बयबो सानदों मोनसे मोजां थासारियाव फैदों आरो इयुननि समाव बर' हारिखौ गेरेमसा माहारि महरै गायसननो थाखाय जोङो बयबो बे बिथिं फारसे आवगायलांनांगोन जाहाथे गोजोना अरायसम थायो आरो जोंनि जि साननाय हनाय सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थि गासैखौबो थिग खालामनो थाखाय जोङो फैबाय थानाय जेनेरेसनखौ एनकारेज खालामनो थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन सम नुयो उदखारिनि मोनसे महरा सम लायै सम एसे जुदा जायो दा बै महरफोरखौ बिथांमोननि थांखिफोरखौ जों बुजिनांगोन मालाबा बियो थोंजोङै फैयो मालाबा बियो खेंसालियै फैयो नाथाय बिसोर उदखारि जि खामानि बे माब्लाबाबो समाजनि थाखाय मोजां जाया दा नंखायनो जों बयबो बिनि फारसे सांग्रां जानांगोन उदखारिया जि महर लानानै फैया मानो जि थांखि लानानै फैया मानो बे जाहाथे जोंनि माहारिखौ बा जोंनि सुबुं माहारिखौ धंस' खालामनो हाया बिनि थाखाय जों बयबो साग्रिद जानांगोन सांग्रां जानांगोन आरो बिनि थाखाय अराय सम जों खामानि मावनांगोन सोलोंथाइ फसंथानाव जों बिनि थाखाय सावरायनांगोन गोदान जेनेरेसन लाइमोनफोरजों जों बिनि सायाव सावरायनांगोन समाजनि बिबानगिरिफ्रा बयबो बेखौ सावरायनांगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुङा बेवहाय बाहागो लानांगोन अब्लासो मोनसे समाजा गोजोन आरो गोजोर समाज जागोन आरो बेवहाय मालाबाबो उदखारिया जायगा लानो हानाय नङा।
मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।